बिफा गथ'फोरा देरबाय लावबाय लेखा रोंबाय बेखायनो बिलाइ हरनायनि खोथासो सानदोंमोन आं। बिमाया सोंदावहरदोंमोन सासे मास्टार मावनाय सेंग्राया बिनियाव सोंस्लुदोंमोननो आइ समायनाखौ। अ नंगौ नामा? नाथाय गिदिरखौ बिलाइ हरग्रालासे उन्दैखौ बोरै बिलाइ हरनो बिमा? पुर्निमाया फरायनायावबो मोजां बियो फरायथोंसै। बै जिगाले थंगालिखौनो हरग्रोनांगौ फरायनायाबो मोजां नङा बिहा। दे अब्ला दा सोंनानै नायग्रोदो फिसाफोरनाव। आफा आंनो रां नांगौमोन स्कुलनि ड्रेस लायनो। अ बेसेबां नांगौमोन आइ समायना? 2,000 मोनबानो जागौ ना आफा। नो आइ नाजावदो फैसाया। थेंक इउ आफा थेंक इउ। बारा हालाहासार दाबाहाय रांफोरा। नोमा नोमफाया बिफां नङा रांनि मिथिबाय? जागोन दे। थांदो बिमा ओंखामफोरा खुरैदो जाबायब्ला। फैदो दहायनो होनखादों खुरनोसै आं। जारौमन नोंसोर बहा थांनो नागिरदों? जारौ आंनि बुंनाया जायाखैना? जादों आदा जोबोद मोजां जादों। नों बर' रायज्लायनायखौ हरखाब खोनानानै मिनिफ्लांगारबाय आं आदा। गाज्रि दामोनसै। एखो नङा दे जारौ दायफोरफ्रा गासैबो भाषाखौनो रंखानांगौ जायो। दे आदा मोजांनि बाथ्रा। जों रङियायाव फैब्रबदोंमोन कलेजनि गान जोमलांनो। आंबो रङियायावनो थायो स्टेसन सेराव। ए नंगौ नामा आदा? ओमफ्राय आदानि गुबै न'आ बबेयावमोन? आंना न'आ पान्जाबावसो जारौ। बेयाव गारि सालायनाया बोसोरथाम जाबाय। गुड आदा गाव मोजांब्ला जेरावबो मोजांखा। नलबारि गणेश मन्दिर नलबारि कायो नमाबा लागानाय न? गणेशगुरि नलबारि गणेशगुरि। जों बरमायावनो ओंखारगोन आदा कलेज लांगोनायाव बेयावनो लाखिनानै होब्लानो जाबाय। अ जागोन दे नोंसोरो सिन्था खालामनो नाङा। नोंसोर बरमायावनो थायो नामा? औ आदा जों रुम लानानै दंफैथ'यो बरमायावनो। गुड। जारौ नोंनि मुङा मा प्लिज? आंनि मुङा हायना आदा। ओमफ्राय आदा नोंनिया मा मुंलाय? वाव भेरि नाइस नेम जारौ नोंनिया। आंनि मुङा पंकजमोन दा जारौ। जोबोद मोजांथार आदानि मुङा। भेरि नाइस नेम आदा। बरमा कलेज रन सफैबाय जारौमोन। थुदो साहाखौनो जयै स्राय लोंलायनोसै नामा जारौ? नांथ'ला दे आदा उनफ्राव लोगो मोनबावब्ला लोंलायनोसै। ओइ समायना ओंखारदो थुदो मोनबाय जोंना नै रुमा। दे अब्ला जारौमोन थांद' दे। माब्लाबा लोगो हमबावगोन।